खुलुमबाय। आं गासिबनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों, मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक, वाट्सएप, फेसबुक, इउटुबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों, बेफोरबायदि आं नङा। आं बिसोरनि न'खरनिफ्राय खारखुमाबोदों, बियो नंगौ। आरो बिसोर आं हाबा जानो गोसो गैयामोन, नाथाय बिसोर आंखौ जर जबस्तिसो हरदों। नायनानै आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों, नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों, नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा। आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन, बेलेगासो नायनानै हरदों। हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि न'खराव नायफैयाखै, बेलेगनि न'खरावसो नाय, जायबा दालालि बिनि न'खरावसो आंखौ नायफैदों। आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जर जबस्ति खालामनानै हरदों। आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों। हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जादों, जेरैबायदि जानांगौ, बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै। जेरैबायदि नेम मथे दं, आखायाव आखाइ हमनाय नेम दंमोन, बिसोर बेखौबो खालामासै। आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द' खालामदों, आखाइ हमनो थांलायनाङा होननानै। हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन, नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रखमसो खालामदों। आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ। आरो हाबाया बायखांनानै जिथु 2 सान साननै सानसे थाखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों, "नों मानो आंजों फैनाय? दानो अकसमान मानो फैनाय? आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय आंनि हाबा मोनजायैनि" होननानै बेफोरबायदि खन्थाइदों। बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा? लोंनानै जानानै आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै आरो आं बेजों खारसनबो हैयाखै। गावसोरसो आंखौ लांदों, गावसोरसो आंखौ न'खरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों। आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसनहैयाखै, आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै। बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन, बेफोरबायदि सानबाय आङो। आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय, बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया, गोदानाव जुदि बेफोरबायदि आखल देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन? सासे हिनजावनि फिसाया लाइ हाबा जानांगौबा, थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन। जुदि बे सासे हौवाया लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला, न'खरनि फारसे उदिस गैयाबा, बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया। आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों। आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों। आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै। आङो जेरै दं एरैनो फैदों। बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो। हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय माल फैसाखौ लानानै फैदों होननानै, नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाबो थाइसेबो लाबोआखै। बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों, आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै। बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों, मंगल सुत्र खुनानै फैदों, आसान खुनानै फैदों होनदों, नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै। आंनि जेराव आं जेरै दं एरैनो फैदों। आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों, आंनि गोदनायाव मंगल सुत्र, आसान, बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों। आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै। बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना। आं गावसोरनि सबर सर'त्रिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनो। आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखै, बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।